दैया एसे देरदों नै बा निसामारि इण्डियान आर्मि केम्प नोगोद गिदिरखा आरो गाइस लोगोफोर आरो हेल' एभ्रिवान नोंथांमोनखौ मिस्टार बड' इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय जोङो दुलाइबिल जायगायाव माने अन्थाइ बाला लांनो फैदों ओइनै माखासे सोगासिनो दं आरो ओइनै जों दानि बावैसो सफैदों सोग्रा बेलेग लेबार दंखायो ओमफ्राय जों थिखोनानै लांनांगौ आरो बे गारियाव नै बिदि गारियाव ओमफ्राय आरो आं फैबाय थानायाव माने भिडिअ खालामबोआसै दा जों थांनायाव भिडिअखौ खालामलांफिनबावगोन आरो आङो जेनेबा लामाफोरखौ देखायलांगोन ओमफ्राय जियाबरलि दैमाखौबो देखायलांगोन आङो ओमफ्राय नैबे स्टेसना दुलाइबिलानो माने जों दुलाइबिल जायगायाव दंफैयो आरो माने जों दा सोनानै लांसै आरो दा जायगाफोरखौ सिनारिफोरखौ देखायलांगोन आं मालगारिया गोदोसोनानै दं माथो गिदिर लाइनानो ओरैनो दोनथ'दोंदां बेखारखाय हाग्रा दुजोबहांबाय माथो अबेखौबा गाइस लोगोफोर नै लड होखांजोब्बाय जोङो लड होखांनानै नै गारि ओंखारबावबायसो मेन रडा सफैबावबायसो नै बाबु जै खुलुमबाय दै बोर सारसि हरलै बिदिनो मावो दाङै मोनजाबाय थाथों बाय बाय दादा दा थांबाय थानोसै गारिफ्राबो डेन्जारथार फेफे मेन रड जाथारबायना आरो बे बाला अन्थाइखौ माबायाव लांगोन निसामारि जायगायाव लांगोन माने रेल लामायानो गाज्रि जालायबायलै माने गब्र'लायबाय बेयाव जाबनो लांगोन आरो गाबोन जाबगोन आरो देखायगोनलै बुंहरथ'ना र' आं बखिलांनोथ' नाजागासिनो दं माबा बुंथि होबाय थायोलै जोंना लोगोफ्राबो बिराद फाग्ला आरो गाइस लोगोफोर नै ओरै शिब मन्दिर दं शिब मन्दिर देखायनो होदों आरो बिसोरो नै जै शिब शम्भ भलेनाथ बाबा खुलुमबाय गोसो गोरबोजों नैबे रड लामाया माने तेजपुर एखेबारे बिसनासारि आरि थांग्रा इटानगर थांग्रा आरो बे लामाया दा थांबाय थानोसै जायगाफोरखौ देखायलांसै बिराद बिउटिफुल नुलांखासिगोन आरो नंगौ नंगौ नङासो नों माथो गाइस लोगोफोर एबार नै जियाबरलि दै मोनबाय नै मा डेन्जार गोलावखा दालाङा दैमाया नै एसे देरदों बे नाव सालायहरनोसो मालाय माबा बोखांदोंदां नाफोर सिगाङावबो दं नावा रेल लामायाबो गैया दैया एसे देरदों नै बा बिराद गोलाव खिन्थु दैया बिराद थान्दाखा दैया माबा दैयासोलायनो बारा दैनिफ्राय बुखांबोनाय ना बारा थान्दाथार बारा दाखा फैगासिनो दं दै खिन्थु जों अखा सिजानानै फैगासिनो थरमुस जानो ना नारेंखल जानो बा गारिया बे इमान गोसा बा नारेंखल थरमुसल' फानथार माथो बे लामायाव नै नारेंखल थरमुसा थालिरबो बा आरो नैयाव मोनसेबाव दा थान्दाखाय बारा मानसिफोर जायाखै जानो हागौ एसे थान्दायाव खम सेल जाजोबो बे बिराद सेल जायो नै सिगाङाव मोनसे दंबावो र' सिगाङाव दखान मोनसे नैलाय बेयावबो थरमुस नारेंखल दखान नै रेल लामा बेयाव गेटखौनो न' सेस खालामलांजोब्बाय नै सोरबा लोंनानै सालायदोंमोनदां हरफ्राव ओइयावबो सिगांनाबो उननाबो सेस जोंना नैबे रेलवेनि गारि ना जेबो सोंलु गैया मानसि गोजौ गाखोबाबो ओइनै आरो सिगाङाव नारेंखल दखान लायो ओइनै थान्दा बोथोराव खि लोङो सोरबा ना रबिन बायलाय नारेंखल बिदै लोंनो ना जोगोनार जानो ना थरमुस जानो मेरलाथार आयु नै ओरै जों सहैफिनसिगोन आरो राङापारा निसामारियावसो गारहैगोन नालाय जोङो बानलुनि खालामगोन निसामारियाव
नै मा बागान गोजा नामाब्रा बिखिजालाय जिया बरलि दैयाव गायनाय जानो हागौ बियो बाला सिलायाव गायनाय जानो हागौ जिया बरलि बाला सुखांना दोननायफ्राव गायनाय जानो हागौ गैया बेयावहाय गाइस लोगोफोर एबार राङापारा मोनफैलायबाय आरो राङापारा जायगाखौ एसे देखायलांसैलाय दायो टाउन मोनाखै आरो मोनां नैबे ब्रिज जों मानखो लांलादांलै जोंना लद्राय ना बोरैबा माबा मोनसे जाजानो गिनांगौ आरो बे ब्रिजआ ओरै माख्लायनाया जोबहैबानो टाउन मोनहैसिगोन आरो दा इजों थांसै दालाङा नैबे ओरै गोलावाल' लङाल' जादों ओमफ्राय ओरै खैजा रेल लामाखौ बारस'लांग्राया बे जायाखै आरो ओइ टाउनाव मोनथारसिगोन बै नुहुरबायानो होनजायो ओइ हासुनो ओंखारदों हासुना लाखानांसिगोन बेयावनो एबार नै टाउना फैबाय राङापारायाव नैलाय दालाङाबो जोबफैबाय नैबेयाव भिउफोरखौ देखायलांसै एबार राङापारा एरियानिखौ आरो नै बे रेल लामाया देखारगाव थांग्रालाय गाइस लोगोफोर राङापारा बैयाव जंसन गाइस लोगोफोर एबार नै माबा मोनलायबाय निसामारि जायगा मोनलायबाय आरो नै दालां खिन्थानोसै आङो नै गाब्रु दैमानि दालां ओमफ्राय नै ओरैजा माबा रेल लामा दंलाय आरो बिथिंजाबो इन्डियान आर्मि केम्प गोजालै गाइस लोगोफोर आं भिडिअ खालामनो हागोन ना हायाथाय एसे खालामनो नाजागोन र' बैयो हा सिङावबो थालासि दं गुलि दोनग्रा नैबे गेट भिडिअखौ आं साबायखोमानोसैलाय गाइस लोगोफोर नै न' जन होखादों न' खेबनो मोनलाबाया बेयाव जानला मोनला आर्मि केम्प गोजाना नै न'फ्रा डेन्जार साइज गोजा गागासिनो निसामारि इन्डियान आर्मि केम्प नोगोद गिदिरखा आरो गाइस लोगोफोर आरो ओरैबो साइथिं बारनानै दंजोबो बै फिसा गारि दोनग्रा गोजा दंजोबो बै खैजा माखासे ओमफ्राय ओरैजाबो नोगोद दंजोबो नै नोगोद साइज आयदै खेबनो होआबाथाय बन्द' खालामफिनसैब्रा केमेरा अफ करो होनबाथाय बन्द' खालामसै ना रबिन इन्डियान प्लेट ओमफ्राय ओरैजा नै माबा प्लेट मा प्लेटखौ मिथिलायलांलालां देखायल' लांनोसै आं नोंथांमोननो लामखर दंब्रा बेरायखौनो हाया सानसेबाबो फारनैखौबो समान दंलै गेट आर्मि दंलै बन्द' खालामनां निसामारि स्टेसना बैयाव थाबाय गाइस लोगोफोर जों दा ओरैजा हाबलांसिगोन बेजों हाबनानै बै खर'आव फैजा थांनानै गाखोलायसिगोन आरो रेल लामा जिङाव आयदै मा आर्मि गारिफ्रा नै जाबखो दंथारो माथो बा ओइ खिजाबो दं नै गाइस लोगोफोर दासो आर्मि केम्प बारिनिफ्राय बारनो नागिरदों नैबे गेटखौ बारबानो गैला आरो आर्मि केम्प बारिनिफ्राय नै लकेल जायगा एरियायाव हाबफैबाय आरो गाइस लोगोफोर उनाव थाहरबाय उनाव नुथारना नोंथांमोना गेटखौ गाइस लोगोफोर माने 7-8 किल'मिटारसो सालायबोनाय जाबाय आरो बै गेट फार्स्ट गाब्रु माबानिफ्राय दालां बारनानै गेट दंना बेनिफ्राय हाबजेननायनिफ्राय नैबे दा ओंखारबोनायसिम 7-8 किल'मिटारसो सालायबोनांबाय आरो जों एखेबारे गुवारथारना ओरैबो 10 किल'मिटारसो दंदां ओरै साहा खोलाहा 10 किल'मिटारसो जानो हागौ ओमफ्राय ओरै सोनाब सानजा 7-8 किल'मिटार बिदि आरो गुवारा जायगाया गाइस लोगोफोर जायगायानो मोनखाथारसिगौमोन नैबे
माबाखौ अन्थाइ बालाखौ गारख्लायनाय जायगा मोनखाथारसिगौमोन फामाने सेबथा जागुलायबाय गारिया नोगोर गरम जाबाय जाहैदों आधा घन्टासो नांगौ जाहैदों माने गुसु जानो दा जों ओंखाम जानासो लाग्रोनांसिगोन बायदि मोनबाय आं गन्थाव मा मेगं माबा मोनलाबायबाय थाखोब्रा दासोलाय आरो जों नै आर्मि जिं बर्डार जिङावनो दं नै आर्मिनि वाल जिं होनाया नै बेरा होनाय जिं जिं नै वाल गोजा नै आर्मि केम्पआ बै खैजा नै ओरै गिदिंनानै ओरै हाबबोबाय आरो जों गायस्लायगौबो दा ओरै रेल लामा मोनहैसिगोन आरो देलै ओंखाम जानोसै ओंखाम उखैबाय आधा घन्टा नांथारगौनो आधा घन्टायाव दासो 5 मिनिट थांदों 25 मिनिट दंबावोसो गेटआवसो जाहैयो नै अबेबा माबा ओइ एबार गारिखौ सालायफिनलायबाय गायस्लायगोबार एबार गेटआव ओंखाम जानोसै आरो ओंखाम जानायखौ भिडिअ खालामा आरो गायस्लायगोबार ओंखाम जाहांहांखौ देखायगोन ओइ सासेया मायावबा गाखोलायबाय दा बोरैबा स्पिड बेकाराव बारल'नानै गोलैनानै हाथाय साथाय गालाजोबबा गाखो गाखोबो सिङाव बेयाव थानाङालै मानो अख्रा बिराद जाम्बा ग्लास मोना नामा ओइ आर्मि केम्पआ नुबाय थायोलै मा जेब्लायबो बा डेन्जार ना बोखांदों माथो बा डेन्जार मोनसे खारथारदों दे आमाक दे नै रेल गेट मोनफैबाय जों ओंखामखौ बै रेल गेट सिङावनो जानांसिगोन ओंखामखौ ओइ खर'खै आनलड खालामगोन आरो गायस्लायगोबोर ओमफ्राय लामायासो थांजाना थांजायाथाय जाब' थाङोनो ससे थाङोनो आरो गायस्लायगोबोर आरामसे ओंखाम जानोसै नै माखासेया जाबायानो नै गायस्लायगोबोर नै बेयावनो आनलड खालामनांबायलै साखा गब्र'नानै नै बेयावनो आनलड खालामजोबनोसै आरो गायस्लायगोबोर ओइ नै माबा गारि फिसासा दं बेयाव लांबाय थासिगोन माखासे गायस्लायगोबोर बै आनलड खालामनायनिफ्राय लाबोनानै नै बेयाव रोगाना दोनफैबाय बै गोजौनिया जों लाबोनाय आरो ओमफ्राय बैयाव बेलेग लेबारफ्रा हा सोनानै बस्थाखौ जाबजोब्बाय आरो ओमफ्राय बैयो अन्थाइखौ सायाव होगोन आरो दा जों अन्थाइ बाला सोना लाबोनायखौ गायस्लायगोबोर जोंना खामानिया गबाय आरो ओमफ्राय दा जों नै निसामारि स्टेसनाव ट्रेन नेबाय थानोसै ट्रेनाबो बारा गोबाव गैला फैसिगोन आरो सफैथारसिगोन जिखुनु जाया भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो कमेन्ट हरदो आरो नोंथांमोना मिस्टार बड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो आरो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय